प्रकाश सारनिफ्राय हाग्रामा महिलारिनिसिम अपेन कुवेश्चन साहस दंना गैया प्रमद बर' बिथांजों अपेन डिबेट खालामनो होननानै सोंथि खालामदों मानगोनां प्रकाश बयजोंबो मिथिजानाय बिथां सारा। दा बेजों लोगोसे बेनि सायावनो प्रमद बर' सारा दिनैसिम मा मावबोखो बेनि लिस्टखौबो होबाय दा नोंथांमोननो फोरमायगोन। बेनि सिगां सारा मा बुंदों खोनासंनानै लाग्रो। नोंदि चन्दन ब्रह्मखौ नोंथांनि दलाव हाबनो थाखाय मोनसेबो जायगा होनाय नङा होनना। चन्दन ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायजों गोलाव समनिफ्रायनो जड़ित जाबोनाय सासे व्यक्ति आरो BLT आव बिथाङा हाग्रामा महिलारिजोंनो एखेलगे सोमावसारदोंमोन। जेब्ला निगोसिएशन जायो सरकारजों सावरायनाय जायो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारजों सावरायनायाव बाहागो लायामोन। जों मिथिगौ गेजेर गेजेरल' मोखां देखायोमोन। किन्तु गासैबो खामानिखौ चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो आरोबाव दङ बिथांमोननि आं मुं लाया बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो गोरोबथासिम बिथांमोना खामानि मावदोंमोन आरो गोरोबथा खालामदोंमन। गोरोबथा जाखांनायनि उनाव थोंजोङै थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा सिआरआव जिरायहैदों। बिनि बादै जेबो नङा। दा बिनि उनावबो सरकार सामलायनाय समाव मन्त्रि जानानै MLA जानानै आरो आगोआव डिपुटि चिफ जानानै गोबां खामानियाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लेफ्ट राइट अरायसम चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव सासे सानै दैदेनगिरि दङ जोबोद माने गोख्रों खामानि मावग्रा बिथांमोनानो हाग्रामा महिलारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बानायदों। दा बिनि उनाव बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ आं सिनाया सोर चन्दन ब्रह्म होनना बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों जे बिथांनि माथायासो मायबा थिग गैयै जाखो ना बिथांनि स्वभाबानो बेबायदि मार। दा सासे लोगो जांख्रिथायनि लोगो थैस' थांस'नि लोगो सेक्रिफाइस खालामग्रा लोगो बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि बाखि लाख लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन। दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो। आंथ' बुंनो नाजायो माने आं नागिरो जे नैबे इलेक्शननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय आरो गोदान गोदान सेंग्राफोर माबा माबि नागिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन। बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द जागोन। सार आरो नोंथांखौ बुंबावनो दि बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ नाथाय रायजोनिफ्राय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय। बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों। आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों मा खालामदों बिथाङा फैलायनाङा। 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। आं दिनैबो जिरायगोन दाबो जिरायगोन 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि। जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि। नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लाना हाग्रा मानसि नङा। चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बेलाय। बिथांमोना बिटिआर एकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांमोना। बिथांनि गनायनायजों बिटिआर एकर्डआ जेबो नङा। बेयाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय। बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ। गोबां खामानि जादों बेखौ रायजो राजाया नुदों। गोबां इनस्टिटिउसन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन दिनै बियो गैला। बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ। दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय। बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो। थांनाय BTC इलेक्सनाव बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजानो फोरमायनानै बिथाङा गादियाव फैदों नाथाय बिथाङा दासिमबो होनो हायाखै। जोङो दासिम जिखिनि साकरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै। बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै। जिखिनि साख्रि होबाय कुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोन्दों आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव हाजार हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ। आइजोफोर जा हौवाफोर जा बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन। दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो। कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदों दि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदो जोङो। बेरायनोसो होदो बिथांमोनखौ जोङो बेरायबा जों मोजां मोनगोन। आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया गणतान्त्रिक जि आबहावा बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों। जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो इलेक्सन कमिसनाव खोन्थानो हायो आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो। थेंक इउ। माखासे लिस्टफोर लिरनाय आं नुदों
बिनिनो माखासेखौ आं फरायनानै होगोन प्रमद बर' सारा मा मावमारखो बिथांमोना बाव फोरमायदों माने बिरसा मुन्डानि कालचारेल कमप्लेक्स आमगुरि क'क्राझाराव लुदों गासै 9,62 लाखनि अबेखिनियावथाय आमगुरि बिरसा मुन्डानि मुङाव कालचारेल कमप्लेक्स ओमफ्राय गरखा बावन लुदों बेबो 9,63 लाख अडिट'रियाम हल इन 40 कनस्टिटुवेन्सिस गरखाफोरनि थाखाय 40था कनस्टिटुवेन्सिसाव लुदोंनो ओमफ्राय सुजित नार्जारि अडिट'रियाम इन अल 40 कनस्टिटुवेन्सिस 1 क्ररनि मोनसेयाव 1 क्रर खरि होमबा 40 कनस्टिटुवेन्सिसावहाय 40 क्रर अ माय गड अबाव जाखो बेखौ रायजोफ्रानो नुदोंदां बा फोरमायनो हागोन रवीन्द्र भवन एट बिजनि 2 कौटिनि रवीन्द्र भवन एट क'क्राझार 2 कौटि बेफोरखौ दिन्थिदों बा फोरमायदों बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट होनो हागोन